अबियापुरियाव खास्रि बिस्रि जिनाहारि खालामनानै बुथारजानाय सानै हिनजावसानि जिउमानि गोजोन हास्थायनानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै अदालगुरियाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों केन्डेल सावनानै गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। आइजो माहारिनि सायाव बेबायदि इनाय अनागार हाबाया जाफ्लेबाय थानायनि थाखाय दायनिगिरिफोरखौ हमनानै गोख्रों साजा होनो थाखाय सरकारखौ नारसिनदों। आइजोफोरनि सायाव माखासे इनाय जाथायफोर जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोनदों। बे समाव सासे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आइजो माहारिनि सायाव बेबायदि जाथायनि सायाव माबाफोर बुंनो आं मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं बे समाव बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि बिटिआर हालामाव दासान्दि आइजो माहारिनि सायाव जिनाहारि खालामनाय, बुथारनाय बा मलेस्टेसन खालामनाय बा मेन्टेलि टर्चार खालामनाय बेफोर जाथाया जागासिनो दङ। सानफा एफा बारायगासिनो दङ। दा थांनाय 11 जुनाव 11 जुननि 2021 मायथाइयाव अभयाकुटि थामहिनबा बान्दरपारा गामिनि मुस्रि बिबिसन राभानि फिसाजो रंसारि रबिता राभा बिथाङा 14 बोसोर बैसोनि सासे सिख्ला आरो मोनसे न'खरनिनो बिथांमोना आरो मुस्रि रुपन राभानि फिसाजो रंसारि समायना राभा बिथाङा 16 बोसोर बैसोनि सासे सिख्ला आरो बे सानै सिख्लाखौहाय माखासे दुथां आखुनि हौवासाफोरा जिनाहारि खालामनानै बुथारनानै बिथांमोना फासि लागायनानै दोनदोंमोन आरो बिथांमोननि आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोननो हायो बिनि थाखाय मिरुनि बिथोन बायदियै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै नैबे सयबिदिनि बे खाथियावहाय केन्डेल लाइटिं लागायदों। दा बेजों लोगोसे आङो बेखौनो बुंनो सानदों जे बिथां रबिता राभा आरो समायना राभा बिथांमोननि जिउ आत्मायाबो जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोननो हायो बिनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय इसोरनिसिम आं आर'ज खालामदों। सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोननो हाथों, बिथांमोननि आत्माया सान्ति जाथों बेखौनो आर'ज खालामबाय आरो लोगोसे आं बे समाव सोरखारखौ बा गभर्नमेन्टखौ आङो सोंखारिनो सानदों गोख्रों रावजों जे जायफोर माने कालप्रिट जाय हौवाफोरा माने बैसोर सानै सिख्लाखौहाय रेप खालामनानै बुथारनानै फासि खालामनानै दोनदों बैफोरखौ दिनै हमनो हाबाय होननानै जों मिथिदों। बै हौवासाफोरखौहाय जाहाथे सोरखारा आयेननि बायदियै बै हौवासाफोरखौहाय आयेननि बायदियै थाबैनो साजा होनांगौ आरो बिथांमोनखौ फासि होनांगौ आरो लोगोसे आं बेखौबो फोरमायनो सानदों जे बिथांमोननि रंसारि जे बिथांमोना रंसारि बिथां सिख्लाफोरा जाहाथे थाबैनो जास्टिसखौ मोननो हायो, न्यायखौ मोननो हायो आरो बेजों लोगोसे आं बेखौबो बुंनो नागिरदों जे दिनै गाबोन जिखुनु केसानो माने खोब डिले जायो। जाय हौवा माहारिया आइजो माहारिनि सायाव जिनाहारि खालामनानै बुथारनो थांनायनि सिगां 1 मिनिटबो सानाखैमोन बै आइजोनि सोमोन्दै दिनै बै हौवाफोरा बा बै जायफोर माने कालप्रिट बिथांमोना दिनै कालप्रिटफोरखौ दिनै हमनो हासेयावबो गभर्नमेन्टनि आयेन बायदियै सरकारा बै बिथांमोनखौ साजा होनो थाखाय गोबां सम लायो। दा ओंखायनो आं सरकारखौ आङो फिन खेबसेबाव खावलायनो सानदों जे जाहाथे बेबायदि डिले जाया, जायखौ जों दायनिगिरि हिसाबै जों मोनबाय बेखौ जोङो आयेननि बायदियै थाबैनो साजा होनांगौ आरो बेजों लोगोसे आं बेखौबो बुंनो सानदों जे गभर्नमेन्टआ जायफोर माने भिक्टिम फेमिलिस माने बैफोरबायदि रिसेन्टलि जेसेबांनिखि आइजोफोरा जिनाहारि खालामजानानै बुथारजाबाय दिनै दा बिथांमोननि न'खरनो मोनसे रांनि अनसुंथाइ थामहिनबा कम्पेनसेसनखौ इकुइलिटि बयनोबो होनांगौ बेखौबो आं खावलायनाय थाबाय आरो बेजों लोगोसे आं दाजाबदेरनानै फोरमायनो सानदों जे हौवा माहारियाबो दिनै जुदि हिन्जाव माहारिफोरखौ बा बैसोर सिख्लाफोरखौहाय गावनि बिनानाव हिसाबै साननाय मोनब्ला, गावनि बिब' हिसाबै साननाय मोनब्ला बा गावनि बिमा हिसाबै जुदि साननानै लानाय मोनब्ला बेबायदि जाथाया दिनै जानाय नङामोन। बेनिखायनो आङो हौवा माहारिफोरखौबो खावलायदों जायफोर माने आइजो माहारिनि सायाव माने गाज्रि साननाय दङ दा बिथांमोना दिनै जुदि आइजो माहारिनि सायाव माबा मोनसे गाज्रि साननाय दङबा दा जाहाथे बेफोरखौ जों नागारो, गावनि बिनानाव हिसाबै बजबनानै लायो बा गावनि बिब' हिसाबै मान होयो बा गावनि बिमा हिसाबै मान होयो आरो बेजों लोगोसे आङो जोंनि आइजो माहारिखौबो आङो खावलायनो सानदों जे जोंनि आइजो माहारिया गासैखौबो बांसिनानो माने मा खालामो फोथायनाया बारा हौवा माहारिनि सायाव बेनिखायनो हौवा माहारिनि सायाव खोब फोथायनायखौ जोङो लानाङा जायनि थाखाय जों माखासे आइजोफोरा
बांसिन हौवा माहारिनि सायाव फोथायनाय लानायखायनो जोङो बेबायदि खैफोदावबो दिनै गोग्लैनो गोनां जादों। बेनिखायनो जों आइजो माहारि हिसाबै गावखौ सेफ लाखिनो थाखाय दिनैनि मुगायाव जोङो सांग्रां जानांगौ। बे दिनैल' नङा, बे रेप केसा गोदोनिफ्रायनो जों जेब्ला जारिमिनाव नुयो, बिजाब फरायनानै जों नुनो मोनो, सोरबा सासे पुर ओइमेन बा लेखा रोङै आइजो बा गोरिब आइजोल' नङा, सासे लेखा गोरों आइजोआबो दिनै गाबोन गुबुन जायगायाव सोरबा साख्रि मावनो थांनायखौनो बुं, सोरबा बबेबा कम्पानियाव खामानि मावनो थांनायावनो बुं, जों बेबायदि जिनाहारि खालामजानाय बुथारजानायखौ जोङो गुबुन गुबुन जायगायावबो जों बेबायदि नुनो मोन्दों। बेनिखायनो जों आइजो माहारि हिसाबै जोङो सांग्रां जानांगोन। आरो जोबनायाव आं बेखौ बुंनो सानदों, दिनै जे कभिड-19नि जे प्रट'कलखौ जोंनि रायजो राजा बयबो जोङो मानिनानै थायो। गावनि गथ' गथायफोरखौ जोङो फरायसालिया खोब दिनै स्कुल कलेजफोरा दिनै बन्द' जानानै दङ। दा बेफोरावहाय जोङो गावनि गथ' गथायफोरखौ खोब नोजोर होयो। सोलोंथाइ फारसे जोङो स्कुलाव थांनानै जोङो जेरैबायदि आवगायनि बायदि जों सोलोंथाइ लानो हायाखैब्लाबो जोङो अनलाइननि हेफाजाबैनो जों गभर्नमेन्टआ दिनै जोंनो सोलोंनो थाखाय लेखा फरायनो थाखाय माबा एग्जामनि थाखायबो सुजुग सुबिदा खालामदों। बेखौहाय जिहेथु गार्जेनफोरा बिनि फारसेबो खोब कनसियास जायो। आं बेखौनो आङो रायजो राजा नोंथां बयखौबो आं खावलायबाय। बेबायदि हाबाफारि गाबोनफोर लादों, बेखौ एसे मिरु दुलाराय बर' फरायसाफोरनि बिथोन बायदियैनो बेबायदि रेप केस जानाय, दिनै आं दहाय बुंदोंमोन जे बिटिआर हालामाव गुबुन गुबुन जिल्लायाव बेबायदिनो रेप खालामनानै बुथारनाय, मलेस्टेसन खालामनाय आइजोफोरनि सायाव बे जाथाया जाबाय थादों। जाहाथे इन फिउचाराव बेबायदि जाया, बिनि थाखाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो जिल्ला थामहिनबा क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि बेबायदियाव मोनसे जोङो प्रटेस्ट लादों। बेखौ जोङो डिस्ट्रिक्ट वाइज जों खालायगोन। बेवहाय गासै आइजोफोरानो मोनसे प्रटेस्ट खालायनानै जोङो गभर्नमेन्टनो मोनसे मेम'रेन्डाम होनाय जागोन।